Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन दायो माने फुजा सफैहां जागासिनो दे माने फुजा जाथारसिगोन आरोना दुर्गा फुजा। बयबो मिथिखायो दुर्गा फुजा सोर सोरनि जायगायाव जायो सोर सोरनि जायगायाव जाया नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय। माने जोंनियाव दुर्गा फुजा जासिगोन आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबाटआव जागोन गाबोन समफोरनिफ्राय जागोन 12 थारिख मंगलबारनिफ्राय जागोन दुर्गा फुजाया। बे दुर्गा फुजाखौ देखायनो थाखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोना जायफोर नायनो इन्टारेस्टेडब्ला गोसो दंब्ला नोंथांमोना दुर्गा फुजा नायनो फैनो हागोन आरोना जोंनि जायगायाव माजबाटआव। ओमफ्राय मेला लाबोदों दै मेला दा बानायगासिनो दङ बहायगासिनो दं मेलाया सालु जाथ'वाखै माने मेलाखौ स्टार्ट खालामथ'वाखै आरो जोंनियाव माजबाट एरियायाव माने मोनबा जायगायाव जायो आरोना माजबाट टाउनावनो मोनबा मुरथि फज'यो आरोना माने मोनसे जायगायाव बेयाव मोनसे स्टेशन र'डआवबो मेन टाउनावनो मोननै मोनथामसो दंखायो माने बिथिं जायो आरो मोनबा जायगायाव जायो। नोंथांमोननो आङो मोननै मोनथामसो दिनै फुजा जायग्रा जायगाखौ देखायगोन। ओमफ्राय बेजों लोगोसे मेलाबो जागोन आरोना जोंनियाव मेला दा बानायगासिनो दङ मेला लाबोबाय माने बै सोरखि बायदि ओरै गिदिंग्रा मेलाया बेखौबो गाखोनो मोनगोन आरो जोंनि माजबाटआव फैयोबा जायबो नायनो गोसो नोंथांमोना फैबानो जाबाय कमेन्ट खालामहर बबे जायगानिफ्राय नायदों नोंथांमोना आरो बबे जायगायाव दुर्गा फुजा जाया जोंनियाव जासिगोन समफोरनिफ्राय गाबोन सानसेल'सै समफोरनिफ्राय जागोन समफोर माने मुरथि बहायगोन आरोना मंगलबार मोनायाव ना गाबोन मोनायावबो बहायनो हागौ आं बारा मोजां मिथिलायलांला जिखुनु फुजाया जासिगोन आरो नोंथांमोना देखायनोसै आङो। थ' नोंथांमोन नैबेनो आरोना दा मेला बहायनाय जायगाया नैबेनो ओमफ्राय सिङाव थांनानै देखायगोन आङो मानसिफोर दंना गैयाथाय मालानिफ्राय जागोन नैबे ओइ सोर गिदिंग्रा जानो हागौ बैथिंबो दङ बांद्राय गिदिर नङा ओमफ्राय नैबेयाव बेयावहाय जोङो आगोलाव हायार सेकेन्डारि एग्जाम लिरदोंमोन मेट्रिकबो लिरखांबाय आगोलाव बेयाव ट्रेन बायदिबो दङ नै माबा र' सिङाव थांनानै देखायनाय आं नोंथांमोननो। थ' नोंथांमोन बेनो आरोना जायगाया नैलाय बेयाव माने हायार सेकेन्डारि स्कुल खाथियावनो बे माजबाटनि हायार सेकेन्डारि स्कुल खाथियाव इयाव माने स्टार्ट खालामथ'वाखै आरोना बानायगासिनोसो दं नैथिं नायनो हागोन। ओमफ्राय बे माने सोर गिदिंग्रा सोरखि बायदि जागोन आरोना ओमफ्राय नैथिंबो दंबावो नै मेलाया बेयाव मेला जागोन आरोना स्ट्र' हार्टफोरबो जानो हागौ र' आं बिनि जाय माने बेखौ प्रडिउस खालामदों अनारनियाव आं सोंगासिनो नोंथांमोना नायनो हागोन आरोना। थ' नोंथांमोन दायो माने आङो देखायगासिनो दङ बेखौ जाय प्रडिउस खालामदों जाय लाबोदों आरोना बे मेलाखौ ओमफ्राय दायो बानायगासिनो दं नैबेफोराव माने गाखोनो हागोन दायो फुजा जाथ'वाखै मंगलबारनिफ्राय जागोन 12 थारिख मिथिबाय 12 थारिखआव फैबानो जाबाय माजबाटआव ओमफ्राय माखासे फुजा जाग्रा जायगाखौ नोंथांमोना देखायगासिनो आं मिथिबाय। थ' नोंथांमोन दायो माने मेलाखौ बानायगासिनोसो दं नालाय स्टार्ट जाथ'वाखै बिनिनो आङो सासे आदानियाव सोंगोन आरोना माब्लानिफ्राय स्टार्ट जागोन। भैया अभी ये जो अभी मेला चल रहा है आप लोग मेला के लिए इंतजाम कर रहे हैं ये कब से चालू होगा कितने डेट को? अभी फाइनल नहीं हुआ ना लगभग 12-13 तारीख से स्टार्ट होगा। अभी देखता है फाइनल होने से परमिशन अभी तक क्लियर नहीं हुआ क्लियर होगा तो कर देंगे। अच्छा तो नोंथांमोन माने बे आदाया बुंदों आरोना दायो माने पारमिसन मोनथ'वाखै जाहैदों क्लियार जाथ'वाखै जेब्ला क्लियार जागोन माने आङो नोंथांमोननो देखायगोन फुजायावबो जानो हागौ 12 तारीख 13 तारीखआवबो जानो हागौ आरोना 12 तारीख 13 तारीख को भी चालू हो सकता है ना अभी परमिशन निकल जाएगा तो हो जाएगा। हाँ अभी तो मतलब होने वाला है कंप्लीट काम तो कंप्लीट हो जाएगा आज कल में हो जाएगा अभी परमिशन क्लियर हो जाएगा तो चालू हो जाएगा 12-13 तारीख से। तो थैंक यू भैया से बात करके बहुत अच्छा लगा। तो नोंथांमोन 12-13 तारीखआव माने स्टार्ट जागोन आरोना माने मेला सालायनायनि पारमिसन मोनथ'वाखै जाहैदों बिसोर जेब्ला पारमिसन मोनगोन 12-13 तारीखनिफ्रायनो स्टार्ट जागोन आरो नोंथांमोना जेब्ला माजबाटआव नायनो गोसो नोंथांमोना मेला जुदि गाखोनो गोसोब्ला फैनो हागोन बेयाव निश्चय बानायना दोनदों हायार सेकेन्डारि स्कुल खाथियावनो बेनो आरोना लकेसना। ओमफ्राय दायो आं माने जि जायगायाव फुजा जागोन फुजा जायगाखौ देखायलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था। थ' नोंथांमोन नैबेहायबो मोनसे जायो आरोना फुजाया बेयाव मोनसे ओमफ्राय नैबे रेल साइडथिं क्रस खालामनानै ओरै अरां थांनाय लाइनाव बेयाव मोनसे फुजा जायो ओमफ्राय बैथिंबो जायो आरोना बै स्टेसन रडथिंबो जायो ओमफ्राय बैथिं मोनसे जायो बैथिं मोनसे खोन्थाबावनोसै आङो बे खाथियावनो माने मोननै जायो आरोना फुजाया। थ' नोंथांमोन नैबे एकदम साइडथिं खाथियावबो मोनसे जायो आरोना फुजाया ओमफ्राय बैथिंजाय मोनसे बैथिंजाय ओरै साइडथिं थांनानै बैथिं साइडथिंजों हाबालासिनो बै स्टेसन एकदम स्टेसन खाथियावबो मोनसे जायो ओरै मेन टाउनथिंबो बैथिंबो मोनसे जायो आरोना फुजाया बेयाव माने मोनब्रै जायो जोंनि माजबाट टाउनाव फुजाया मोनब्रै जायो दै ओमफ्राय मेलाया माने पारमिसन मोनथ'वाखैनो माने बे फुजायावनो फुजानि थाखायनो लाबोखादों मेलाखौ माने बिसोरो गोजौनिफ्राय माने पारमिसन मोनबानो मेलाखौबो स्टार्ट खालामगोन आरोना नोंथांमोना सोर फुजा नायनो गोसो माजबाटआव दुर्गा फुजा नायनो गोसो फैबानो जाबाय बयखौबो आं खावलायहरनाय थाबाय जाय नायनो गोसो कमेन्ट खालामहरबानो जाबाय आङो एसे माजबाट टाउनखौ देखायगासिनो नोंथांमोन माजबाट टाउना बेनो आरोना एकदम फुजा जाहांबाय दायो नैथिं नायनो हागोन फुजा जाहांबाय बेयावबो फुजा जागोन ओमफ्राय बैथिं माने जिम हल दं आरोना स्टेट बेंक बिथिंजाय ओमफ्राय बे अल मार्केट बिल्डिं होनना बुङो बेफोरनो आरोना फुजा जाथारसिगोन माने गाबोन समफोरनो जागोन आरोना फुजाया मंगलबारनिफ्राय 12 तारिखनिफ्राय जागोन ओमफ्राय बेनो माजबाट टाउना बैथिं आं बारा गोजान देखायला नोंथांमोननो बेनो आरोना माजबाट टाउन फिसासो आरोना बांद्राय गिदिर नङा नैबे लेफ्ट साइड राइट साइडथिं थाङोबाथाय माने स्टेसन मोनहैबाय आरोना राइट साइडथिं थांबाथाय। थ'
थ' बिदिब्ला नोंथांमोन जायफोरा माने भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों कमेन्ट खालामदो आरो बेजों लोगोसे जायफोर माने फुजा नायनो गोसो कमेन्ट खालामबानो जाबाय बबेनिफ्राय नायनो फैगोन जोंनि माजबाद एरियायाव नायनो गोसो माने मेलाबो जागोन आरो ना मेलाखौथ' नुखाबाय आं देखायखाबाय नोंथांमोननो मेलाबो जागोन बेनो आरो गोसोनि खोथाखौ फोरमायो नोंखौ दि आङो गोसो थोयो मोथो मोथो गोरबोनि थिननायाव अननाय मोनगोननि मिजिङाव गसाइनि दहाय लानानै लिरबाया